हेलो सनाफोर आंनि बसुमतारी अनामिका चेनेलाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गिबियाव बयखौबो बरायना लालायबाय। फैदोलाय सनाफोर आंनि मोनसे गोदान भिडिअ आंजों लोगोसे चेनेलाव गोदानै फैनायबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो आरो आं दिनै ओंखाम संग्रानिफ्रायनो स्टार्ट खालामलांसै सनाफोर बेनिफ्रायनो दायो आङो फुंनि जानायनि थाखाय रेडि खालामनो थाखाय ओंखाम संग्रायाव हाबफैबाय। नै फिसाजोआ दिनै ओंखाम एवनाय आलुसो लाङोनो स्कुलाव। दायो नै आं रेडि खालामनो थाखाय हाबफैखाबाय सनाफोर बेनिफ्राय देखायलांसै आरो नायलांदो होमबा बिदिबा आंनि भिडिअखौहाय थुदो होमबा आंजों लोगोसे। दायो नै आलुखौबो एवबाय आं सनाफोर आलुआबो मोनबायानो आलुआबो जाबाय। दायो ओंखामखौहाय होसननानै बेहाय एवहरफिनसै आरो खेबसेबाव थावआवहाय। आलुआथ' जाबाय ओंखामखौबो होसनहरबाय आङो दायो ओंखाम होसननानै एवबाय आरो फारसेथिं आरो साहाखौबो जानबाय आं सनाफोर। साहा गैयाबाथ' थानो हाथ्रा आङो फुङावनो जा बेलासियावनो जा साहाखौ नांथारगौ आरो साहाखौ बिराद लोंनो लुबैयो आङो। साहानि एम्फौसो होनांसिगोन सनाफोर। साहा नङाबानो थानो हाया एकदम नांथारगौ आरो ओंखाम जाबाथ' मोजांहाय ओंखामखौनो जाया दिनैबा बेसेबां जायो बेसेबां लांगोन नामा टिफिनाव हायबाय आं दायो लाखिनोसै। थांबाय स्कुलावहाय फिरफिलिजोंसो हरदों आं दिनैहाय फिरफिलि लांफैबाय। ओमफ्राय नै सनाफोर दायो आङो बारियाव मा मा मैगं दं एसे देखायलांसै नोंसिनो दिनै बेखौनो देखायनो नागिरदों आङो नायलांदो सनाफोर। फुंनिफ्रायनो बोथोरा बिराद सान्दुं दिनै अयथासार सान्दुंखा अयथासार सान्दुं गोसा सान्दुंआनो लाजाया नै। लाव बिफाङानो सेहेरायानो गैया नै आंनिया रानखे दुंख्रिसो जाजोब्बाय। दै सारना होबा जानाय नंला बेहा। बै बैसांखौ माबाखौ एकसालिया बैसां बे गारि दोनग्रा लुनायनि थाखायनो आंहा भिन्दिया साफा माबाजोबनांदों फुजोबनांदों। ओरै दंजोबोमोन मेरला भिन्दिमोन आंना बेखिनियावनो जाख'नोनो हायामोन। दाबो मोनजायो बेहायनो नैबेसिमखामोन बेसिममोन सनाफोर आंना भिन्दिया दायो गैला नै माखासे फुनांबाय आरो जायगायानो गैयाबा बेखिनियावनो मेरला आरो होमबाबो बे दखरसेनि भिन्दियानो आंहा बेयावनो ग्रोब ग्रोब मोनजाबाय थायो लोगोफोर बायनाङासै आंहा बेनिखौनो जागासिनो दाबो दङ दाबो थाइब्रै थाइबासो दङलाय फिथाइया बेनिखौनो खाना जागासिनो आं। लावहांलायबाय नै दंखासैलाय नै गाबोननि भाजिनि थाखाय रेडि जाना दंखायोलाय फिथाइया बेहायबो दं राला जोब्बायानोसो जायाबाथाय सानसे साननै जायाबानो रायो भिन्दिया अयथासार अन्थाव बाथाव थायो नै फान्थावआ माखासे दानफाय जाबावबाय थेवबो थायनायखौ नागारा। फान्थावखौ बारा जानो हाया आंहा फान्थाव जाबाथाय माननाय सिखारो थेवबो अन्थाव बाथाव थायनायानो नागारा जि थायनानै होबाय आद्रि मानबाबो जासै आङो फिथाइखौ अननानैनो। दानफाय जाबायबो बुरजा दंमोन दानफाय जोबजाबाय। मैथा बांगालाबो नै सनाफोर आंहा जानो आन्था एसे दंजोबो। बोरमा जाजोबनानै दासो रोदोमफिनजोबदों ओरैबायदि बोरमा जानानै बिजौ मोनसेबो गैलामोन मैथा बांगाला मैथाबो गोजाबो मैथा बांगालबो ओमफ्राय दा खिलिफिनजोब्बाय आरो आरामनो। माखासेखौ फुना गारहरजोब्बाय आङो एसे जानो आन्था दोनबाय आरो फोरलायानो दिन्दां दिन्दां थायना दंथारो जानो बारायबानो गोद थायबाय फोरलाया गोजौआवबो दं खोमा गोजौआव दं एसे रागोमालायबाय नै बेहायबो दं सिङावहाय रागोमालायबाय थाइसे फोरला जि राना दंजोबो नै लोगोफोर खुमब्रा थेख्लाख्ला थायनानै दं फोरलाफ्रा आंनिया। थारबाय आंनि संनांगौ फोरलाखौहाय एसे गिदिर गिदिरनो दंथारोमोन जाथारिखाय राजोबसैसोमोन खाजोब्बायानो दिनै।